11 महारानीपुर कन्स्टिट्युएन्सीनि सर्दा कारबारी BC ते ईस्ट सर्दा कारबारी BC आमचयो तंगनाय लुकुरकबाय मालायि कगलाम सालायखा गामि आमचयो तामो जोंजाल तंग आबरगनो तुयै कगलाम सालायमानि यागुलो मंकरी पारा स्कुल विजिट खलायलायखा स्कुल हामिया अंजा खनै कक्तमा मानै स्कुल विजिट खलायै नायखा तामो जोंजाल तंग स्कुलो MDC उत्पल देबबर्मा लगयो तंगो 29 कृष्णपुर ब्लॉक प्रेसिडेंट महेंद्र देबबर्मा 24 तेलेम्ब्रा ब्लॉक प्रेसिडेंट अमर जमातिया तेकुबनि आदंग्र Tini extensive tour program norugui sing tini hai kaini bisio visit haida abongka sodu karkari te I sodu karkari azaga leaders of the laika in fact project secretary of malaika other any problems especially tuinati lama noti car noti and school noti sing salaida जों बेबा गाबनो लिस्ट तो उफ्रा नोट खालायलायखा accordingly जों डिस्कास खालायै मियान उसगानि हायनो DM रावै जहन माल लायो जों बरबाय सालायनाय ते एक्शन प्लान रग दानाय एन्ड नायनि जों तामो खालायमान म आमसे गबो नायरि आं तो within 24 hours दाबनो जमारि प्रोजेक्ट प्रपोजल रहो in fact बाक्सा तो अलरेडी पाइपलाइन से दङ सो खालायाबो गभर्नमेन्ट या फावसि जों just pressure create खालामनो जों proposal रहर मानो but yes just पर्यन्त सामुंनि आसाक आं बरनो चगै दंनाय आं बरनो जालगै दंनाय दांगाइमा दांगाइ फानिसिमि चिब्रै मताइ ख्लाइजकै फाइमानि ताबुबो जतो राइडारको सिविनो बिसि बुरुम बुरुम हहम ददम ख्लाइ पालाइजकै दंगो चिब्रै मताइनो रुकसावै हास्तिनि जतो लुकुरगनो हामजाकमा खुलौमा याफारु त्रिपुरासा आमसाइ साकबायथां नायगलजाक हांखर नकनि बखागतै तिनि हाय गोथार साल जतनि बागिनक काहाम तंथुन ते हामानि तो बुथुन